Good morning लोगोफोर अखा हादोंमोन ना फुङाव बिराद बेनिफ्राय बिराद दै जमा जाना दङ इयाव दै जमा जादों बेनिफ्राय देराखै बेखौ इयाव ट्रान्सफार खालामना होनोसै लोगोफोर दिनै आरोबाव बिनि डिउटि दिनै थाव लाबोदोंमोन ना ओरैनो खालि हास्लायस्लाय खामानियाव बाहायनोसै आरो एसे दा बे बिथिं मावबाय थानोसै आंबो जि सुहैनोसै दा उनाव लोगो मोनगोन आंखौ जाबाय जाबाय नर्सिं बिलाइखौ बेयाव होबाय बेनिफ्राय मानि प्लान्टखौबो बे गोदान टाबाव होबाय बाखिफोरा थाथांगासिनो आरो बेलेग माबा लगायबा बेयाव होनो हासिगोन आरो उनावहाय लोगोफोर आं दुगैखांबाय दाबो दिनैथ' एकदम फुङाव जेथोर जेथोर अखा हादोंमोन ना दा बेफोर सब लेथ्रा जानानै दा सासेयाथ' बिबारफोरखौ दाथ' बियो बेफोरखौ मोजाङै बिबारफोरखौ गायबाय ओमफ्राय नै सब हाब्रु बारि जाना थाबाय दा बेहाय दै सारना होनोसै र' साफा खालामसै दहाय फुङावथ' माने उन्दुनानै जि मोजां मोन्दोंमोन ना बेहायथ' बिदि माने मा होनो अखानि माने बिदि माने बारा अखा हाखायानो ना दा नोंथांमोनाथ' नुखादों ना आंनि भिडिअफोरावबो अनलि 5 मिनिट अखा हायो बिनि उनाव गैया जालाङो नाथाय दिनै 2 घन्टासो हादों खोमा फुङावनो फुंनि 5टा 6टा इदि जागोन आरो जों सिखाराखैमोन अब्ला थान्दा थान्दा ना उन्दुबाय थादों आरो दिनै बेहा अफिसबो गैखाया नालाय अफिस थाबासो जेनेबा एसे सिखारनांगौ जायो दा अफिसबो गैयामोन ओंखायनो दे बिदि होननानै उन्दुबाय थादोंमोन आरो थान्दा थान्दानो मैला बिदिनो जायो बेहाय एसे अखा हाबानो बे वालनिफ्राय जि बेयाव कालार होनाय दंना बेफोर सब ओंखारबोयो आरो दा जिफोरखौबो लांनो हानाय र' मैया जि सुखायाखैमोन आं दानानैनो सानफ्रामबो सुबाय थायो नालाय ओंखायनो दिनै ज' सुना होबाय आरो आवगायावथ' बेफोरखौ पात्ता मोनामोन मा भिटामिन सि टेब्लेट मानो जानांगौ नाथाय दा बेनो कर'ना भाइरासानो सब माने मेडिसिन बा मुलि जानायनि हेबिटखौ खालामना होबाय आरो गावनो गाव दा बेखौ कर्स जानोसै लोगोफोर दोगैनो लाबाय आं दा ओंखाम संबाय थादों नायनोसै मा बानायदों मा बानायखो लास्ट स्टेजाव मोनफैबाय भिन्दि आलु भाजा बानायदों बे दालि
बुट दालि ओमफ्राय इथिं मैयानिनो बेदर दङ आद्रा दालिया जाबानो जाबाय जोंनि ओंखामा मोनबाय दा खुरगासिनो दालि बेनिफ्राय बोरमा बेदर मैयानि आद्रा थानाय बोरमा बेदर आरो नैबे थाइजौनि थाइजौ आसार आसारजों बानायनाय नैबे भिन्दि आलु फ्राय उन्दुगासिनो दंमोन आं बेखौ फोजानानै आं टिभि नायनानै कफि लोंखांबाय बे उन्दुगासिनोमोन ओमफ्राय आं फोजानानै इखौ दा कफि लोंहोबाय आरो ओरैनो खामानि बानायनो हायो बे मानसिया आंजोंनो लोंनो हायो एफा मोजां आं एफा हारसिं लोंबाय बिनि उनाव आरोबाव सिखारनायनि उनाव आंखौ फुदुंना होनांबाय आरो रानथ्राखै जिफ्रा रानाखै आथाङै देदो लोगोफोर दिनै पुस्का जानोसै एसे पुस्का माने मा होनो बे माने पानिपुरि आरो पुस्का बेखौ बिराद गोबावनिफ्राय जानो लुगैगासिनोमोन ओमफ्राय मैया आं दखानाव थांनायाव आरो मोजां बिसोरो पेकेट माने नुबाय आरो इदि बानायनाय माने गलगाप्पानि इदि पेकेट नुबाय ओमफ्राय आं पेकेटखौनो बायना लाबोदों आरो अनलि बे पेकेटआ अनलि बे माबायाल' दङ बे पुस्कायाल' दङ दा सुजि आरो आटाजों बानायनाय बे माबाया बाखि जेसेबां माने नांगौ आरो आलु ओमफ्राय बुट बेफोर सोबां सोमनानै बेखौ बयल खालामना लाबाय आरो इनिबो माबा बानायनांगोन ना मसाला बानायनांगोन ना इनि ओमफ्राय आरो बै थिनथ्लांनि जि दै बे दैयाव होनो आं इनि हाइजें लादों बिदि ओमफ्राय बानलु गोथां थाइनै आरो बिदि न'आवनो थानाय इदि पुदिनाबो लाबाय आरो पुदिना एसे दा बिनि मस्ला बानायनोसै लाबोनाय दंखायोना बेखौ दा दै बानायनो थिनथ्लांनि दै बानायनो बिदिनो होनोसै आरो थुख्रानैसो दा जों नैबे बे थिनथ्लांनि थुख्रायाव बेखौ होनोसै आरो नैबे दै जि बानायबायना पुदिना हाइजें ओमफ्राय बानलु होनानै बानायनाय बे दैखौ बेहाय होनोसै दा दै होनांसिगोन दा नैबे दैया जाबाय दानिया जों बानायनोसै नैबे जि पुस्कानि सिङाव सोनांगोन ना बेखौ आलु आरो रुनाय बुट दा बेहायबो जों बारा जेबो होला संख्रि होनोसै नैबेहाय एसे दुन्दियानि पाउडार होनोसै बेहाय सोरबा सोरबा होबाथाय आरो पियाज फिसा फिसा इदि हानाबो होजायो आं होला बानायनोसै आरो लोगोफोर जों नैबे माने बे पुस्का माने मा होनो पेकेटाव आरो इदि मस्ला मोन्दों आलुआवसो होनोसै ओमफ्राय दैनि रोसियाव नंगौ खोमा जोंथ' जायाना थाब मिथिला नामा ओमफ्राय मिथिला आरो माबायदि खुलियो दे बे लोगोफोर जोंनि पुस्का पानिपुरि नैबे आलु आरो बुट रुना लानाय नैबे थिनथ्लां पुदिना हाइजें बानलु नैबे दै बिनि बानायनाय ओमफ्राय बे जाबाय रेडिमेड दखाननिफ्राय लाबोनाय पुस्का दा जाहैनोसै आरो खानो हाला बे माबा सुजिनि आरो आटानि मिक्स ना अनलि सुजिबाबो माने मालाबा मोजां नङा आं बिदि सुखा सुखाबो होयो लास्टाव बेखौ मोजां मोनो आरो दिनैसो दिनै 2 मासनि उनाव जाबाय बिदिला लोगोफोर जों पुस्का जाखांनानै खालामगासिनो बानलु एसे बारा जाबायना जाबाय गोथाव आरो माबाया बे पुस्काया मोजांमोन आरो बिदि मालाबा जाबाथाय जेनेबा बिदि ओरैनो सिला जायोना बिदि नङामोन आरो मोजां दा दिनै गोबाव साननि उनाव जानो लुगैनायखौ जाबाय आरो दिनै दा बेलासि जाबायना मानसिफ्राबो एनै पार्कआव फैदों सोरबा एनै सैमाफोरखौबो लाबोदों बिसोरबो बेसरा बाहेरायाव एसे फैनो नागिरो ना ओंखायनो लाबोदों दा जों लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय